बिखा दाउ बेफोरजों ना गोरान आलु देदो नै ओमफ्राय माबा ना थंगायावसो थास' बिथुरिजों ना गोरान थास' बिथुरि सायना लाबाय हाबाय सुबाय नै गाइसमोन दहाय खादोंमोन आरोना बेनिफ्राय खाथियावनो दामा-दामि दङ बेनिफ्राय बेखौ ना गोरानजों संनोसै आरोना नै साराय जानबाय नै ओमफ्राय आलुजों बेदर संगोन नै आलुजों दाउ बेदर संगोन नै सुथ'वाखै आरोना दसे उनाव दिन्थिगोन आङो नोंसोरनो गाइसमोन दा आं बे थास' बिथुरिखौ माबाना एवना लाग्रोनि आरोना नायलांबाय था थास'खौ होनोसै नै थास'खौ होबाय आं सारायनो होबायलै नै दांनो बादोलै मानजानो गिदों आं दांजानो गिदों नै मानजानो गिदों आङो सोर जाया मिथिया सोरबा जानाय नङा आरोना दा आंनि आइ जाजोबगोन बे रोखोमफोर सामब्राम गुफुर ओमफ्राय आलु देदो नै ओमफ्राय माबा आरोना थंगायावसो देदो नै थंगायावसो देग्रायानो गैया जोंना अस्त्र'आ बे देग्रायाबो दंफांनि दाननाय आबाया हरफानाय आरोना न'निफ्राय दानना हरनाय मोनसिगोनलै नै लोगोफोर बुहुद गोबाव संबाय आरोना नै अ माय गड ना गोरान होबाय आं नै गथा संखाबाय आरोना नै नुलाया थङाजोंनो थङाजोंनो नुला आरोना नै बा कालारिं फाग्ला ना गोरानजों नै थास' बिथुरिया ओमफ्राय बेदर संनो नागिरदों दा बेदर संनो नागिरदों नै दाउजों आलु दाउ बेदरजों नै बेदरखौ एवगासिनो नै वाव बिखा दाउ एवगासिनो नै नुगैना दै गासिबो आरो नै थास' बिथुरिजों ना गोरान आंनि फेभराइट थास' बिथुरिजों ना गोरान मोनबाय ओमफ्राय दायो बेदर नै दाउ बेदरजों आलु ओमफ्राय भिन्दि लगायदों लेस्रा लगायदों बिन लगायदों नै मिक्स आरोना ओमफ्राय दाउ बेदर बे जानोसै नै बेदर लाबाय नै ना गोरान थास' बिथुरिजों ना गोरान आं संनाय नै बे बेदरखौ गुबुना संनाय जानोसै आं दायो लोगोफोर नै थास' बिथुरिजों ना गोरान अमा बेदर होफादों थास' बिथुरिया बहुत गोबाव जाबायमोन थास' बिथुरि जायैया दिनैसो जाबाय संख्रि गोबाब मोनदो थास' बिथुरिखौ एसे बिराद अखा हादों लोगोफोर बारहुंखा ओमफ्राय दा एसे खम जाबाय आलु गोसा जादों थास' बिथुरिया आङो ब्लुटुथ कानेक्ट खालामलायासैलै अखा ओंखाम जाना आथुर जादों अखा हाबाय थादोंना ओंखायनो बावलायबायबो लांबाय
ओंखाम लायबावदोंमोन आं लोगोफोर जाखांबायलै जाखांबाय माबाया थास' बिथुरिया ओरैबायदि गोथाव जादों ओमफ्राय आलु गोसा मोनदों एसे आलुखौ बुरजा होफ्लांबाय ओमफ्राय आरो बेदराबो आलु गोसा जादों जाखांबाय दायो खानसि सुनोसै बिराद अखा हादो उन्दुना थानोसै गुड नाइट लोगोफोर टाटा बाय बाय